আজি এই মেঘা গেডাৰিংটো চলাই লৈছে মাননীয় সভাপতি আৰু লগতে ইয়াতে উপস্থিত আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ 4টা সমষ্টিৰ মাননীয় কেণ্ডিডেট সকল আৰু ইয়াতে উপস্থিত আমাৰ মাননীয় সভাপতি ইউপিপিএল দলৰ সভাপতি মাননীয় প্ৰমোদ বড়ো আৰু লগতে আমাৰ ইয়াতে উপস্থিত আমাৰ ইউপিপিএল দলৰ ফাউণ্ডাৰ প্ৰেচিডেণ্ট মাননীয় ইউজি ব্ৰহ্ম ছাৰ আৰু লগতে ইয়াত চেণ্ট্ৰেল কমিটিৰ বিভিন্ন পদত থকা মাননীয় নেতৃবৃন্দসকল আমাৰ ওমেন উইংছ মাননীয় জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী লগতে আমাৰ বিভিন্ন পদত থকা মাননীয় নেতৃবৃন্দসকল আৰু ইয়াতে জিলা ফেৰেন বডি ইউথ বডি আৰু ওমেন বডিৰ সকলো নেতৃবৃন্দসকল ব্লক প্ৰাইমাৰীৰ ওমেন্স ফেৰেন্স ইউথৰ সকলো নেতৃবৃন্দসকল প্ৰথমতে সকলোকে মোৰ নমস্কাৰ আৰু লগতে ইয়াত উপস্থিত শ্ৰদ্ধা ৰাইজ गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजा आफादों बयनिसिमबो खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आफादों गिबियावनो आंनि देरसिननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिबाय आरो आंनि दुइसिननो आंनि अननाय बयनिसिमबो बावहरबाय बयनिसिमबो खुलुमबाय नमस्कार সকলোৰে আসসালামু আলাইকুম जोहार दिनै जोंनि चिरां जिल्लायाव जे जोंहा मोनब्रै समष्टिखौ लानानै जे मेघा गेदारिं खालामनाय जादों बे गेदारिंनि नुथायखौ जि नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जेरैबायदि थांखि लादोंमोन बेनिफ्राय आरो साबसिन जादों होननानै आङो सानदों मानो होनबा जोंनियाव सेन्ट्रेलनिफ्राय बिथोन बायदि 30,000मोन नाथाय आङो आंनि अनुमानजों 40निबो बांसिन जागोन नामा आं बेखौ सानदों जागोन ना रायजोफोर मोनब्रै समष्टियाव बेखिनिखौ नोंथांमोननि सासेयाव गांथामा फैया होमबा भटआ फैगोन ना होमबालाय मानसि सोर फैबावनो हानाय जोंलाय नङा होमबा এজনৰ ঘৰত বা 3টাকৈ ভোট আহিব না নাই ৰাইজ আহিব ন তেনেহ'লেতো আমি এনেই ধৰিব পাৰোঁ যে আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ এনেও নাই এইবাৰ আৰু আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে 4টাটো আছেই আকৌ কি 7টাটো আমাৰ আহি যাব আহিব না নাই ৰাইজ তেনেহ'লে আমাৰ মাননীয় সভাপতিৰ নামত এটা জোৰকৈ হাত চাপৰি দিব আজি ইয়াত 50-50 দেখা পালো আই মাতৃসকল আৰু পিতাসকল সকলে মানে 50-50 বহুত মিটিং দেখিছো কেতিয়াবা 70 আমাৰ মহিলাবিলাকে 70 আৰু 80 হ'ব বিচাৰে আজি 50-50 মান পালো বহুত আনন্দিত আমাৰ চিৰাং জিলাত সকলো পুৰুষবিলাকো ওলাই আহিছে অকল মাতৃ নহয় পুৰুষো ওলাই আহিছে সেইটোৰ কাৰণে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই এটা মহিলা গোটৰ সভানেত্ৰী হৈ আজি আমি 17 বছৰ বহুত ভুগিলো এইবাৰ আমি আমাৰ অধিকাৰ আমাৰ যি পাব লগা এই অধিকাৰ পৰা আমি বঞ্চিত হ'ব নালাগিব নিশ্চয় আমাৰ অধিকাৰটো আমি পাবলৈ সক্ষম হ'ব এইটো আশা কৰিছোঁ আৰু আমি বিশেষকৈ মাতৃবিলাকে আমি সদায় ভাল চিন্তাধাৰা সদায় শান্তিটো বিচাৰোঁ আমি যেনেকৈ ঘৰত দাদা ভাই ল'ৰাবিলাকে হাই ঝগড়া ঘৰে তেতিয়া আমি সকলোৱে মাতৃবিলাকে কয় নাপায় বাবা ঝগড়া কৰিব কয় না নকয় মাতৃবিলাকে সেইটোৰ কাৰণে আমি এতিয়া সকলোৱে মাতৃবিলাকে আমি বিচাৰিছোঁ আমাৰ বিটিআৰত শান্তি এটা
হনার বিটিয়ার আমি বোনা বলে মাতৃবিলাকে আগবাড়ি আইছে না নাই রাইস সকলো মাতৃ হাজু হয় না নাই मातृবিলাকে बिमा माहारिया जोंनि बिटिआरखौ सनानि बिटिआर खालामनो थांखि लादोंना लायाखै बिमाफोर यस जोबोद गोजोननाय मोनबाय माने जोङो जानजि खाफ्रादों जे नैबे बिटिआरखौ सनानि बिटिआर खालामनो होननानै बेखायनो दिनै जोङो बयबो बिमा माहारिया लोब लोब ओंखारबोनानै जों बाहागो लादों लायाखै होनबा बिमाफोर जों जेरै आसा खालामो गावनि फिसालानि सायाव जे जों सानो जोंना फिसालाया देरनानै गेदेर गोलाव जानानै जोंखौ बोगारथों जोंखौ बानगारथों होनांबा जोङो फिसाखौ खाङोबा नङा जोङो 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै जों फिसाखौ बुङो आफा सना नोंजों फिसागोन नोङो जोंखौ नायनांगौ नङा दिनै जोंनि बिटिआरआव फिसाला महरै सोरखौ जों मोननो थांदों प्रमद बर' बिथांखौ जोङो फिसाला महराव जों मोननो थांदों बिमा माहारिफोर बेखौ गोसोआव ला प्रमद बर'आ जोंनि फिसाला महरै जोंखौ जोंनि अधिकार बिमानि अधिकारखौ बरनानै जोंनि मोनथायखौ मोनहोगोन बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायदों जेरैबायदि बिमाया हास्थायदों नैबे बिमानि हास्थायनाया नैबे इउपिपिएलडिआव जों मोननो थांगासिनो दङ 17 बोसोराव जोङो बिपिएफ हान्जानिफ्राय अपमान आरो जोङो बिमा माहारिया जेब्लायबो लाजि फोनांजाबाय थादों माब्लाबा मोसौ बानायजादों बिमा माहारिया बिपिएफनि मिटिङाव बिमा माहारिखौ मोसौ बानायनानै ड्रामा देखायदों बिपिएफनि मिटिङाव नाथाय जों दिनै बिमाया मोसौ नङा जों बिमाया जादों पृथिबीखौ देखायग्रा जोंनि बिमा माहारिया जों 9 मास 9 दिन गोरबोआव ओरैनो लाया जों दुखु खस्थ सैज्य खालामनानै जों गथ'खौ जोनोम होनानै पृथिबीखौ देखायो बे बिमाया बोरै मोसौ जानो हागौ रायजोफोर बोरै मोसौ जानो हायो बिमाया हायो नामा दा बेखायनो जोंनि रायजो राजा आइ आफाया बुजिनांगोन जे जोंखौ बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो मेल मिटिङाव जोंनि बिमा माहारिखौ बेफोरबायदि ड्रामा देखायनायनि सायाव दिनै दासिमबो मानो बिथांमोना सोंखारियाखै गावसिनि मिटिङाव बिपिएफनि मिटिङाव मानो जोंखौ बिमा माहारिखौ मोसौ बानायनानै मानो हालौनांगौ बे मेल मिटिङाव सोर दंमोन मिथिगौना रायजोफोर सानसे समनि बिराद नामदांखानो सोरमोन बेलाय सासे बिमा माहारि बेनो जाहैबाय डक्टर अनजालि दैमारि आब' दंमोन बे थासेयावबो दिनै जोंनि बिमा माहारिखौ मोसौ बानायनानै ड्रामा देखायदों नाथाय आब' अनजालिया आखाइ ख्रब ख्रब खबदों बेलायनो बिमा दा बेखायनो आं बयनिसिमबो खावलायदों जे जोंनि बिमा माहारिया जेरैबायदि थांखि लादों इउपिपिएल दोलोखौ जोङो आसा खालामदों बयबो रायजो राजायानो नङा होनबा जे जोङो जोंनि मोनथायखौ मोनगोन बिमा माहारिया जेरैबायदि मोनथाय मोननांगौ जों बिमा माहारिखौ जेरैबायदि नायलांनांगौ नैबे बिबानखौ रुजुननो होनानै जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जोंनि बिमा माहारिनि मोनथायखौ मोनहोनो थाखाय दिनै बे बिटिआरआव जोनोम लादों।